मुङावल' गोजोन गोरोबथा खालामदों नाथाय गोजोन लाबोनो बिथांमोनहा फेइलार जादों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया टेट पासफोरा दिनै जाय टेटआ एखे लोगो पास जाबाय आसाम पार्टनार साख्रि मोनबाय बिटिसि पार्टनार साख्रि मोनाखै बिटिआर गोरोबथानि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै न'खरनि सुबुङा मिजिं खालामदोंमोनब्लाबो इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ लोगोसेनो मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम एबा मानगोनां रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगा सारा दानिया मा फिन्नाय होगोन सारा जेसेबांखि लाखुमा खामानि मावनो नाजाया मानो नाथाय सैथोआ अरायबो देरहासार सैथोआ माब्लाबाबो थाखुमाया बियो सानसे बेलासे नुजाथिगोन आं बे खोथाखौ मानो बुंदों दाखालि माखासे सम सिगां जिहेतु बिआर फेरेंगा सारनि समष्टि 14 नं चिरां दुवार बेवहाय माखासे सार्भिस प्रभाइडार जितु एनजिअ बिथांमोना माखासे मानसिफोरखौ हाग्रायाव हाजिरा थिनहरनानै दंफां हाफाय होनानै गावसोरनो जितु ट्रेक्टराव थिखोनानै लाबोनाय जितु खौरां बिजोङाव ओंखारदों ससियेल मिडियायाव ओंखारदों दा बिनिनो माखासे सैथोआ माबायदि बेखौ फोरमायनाय मोनसे भिडिअ ओंखारदों नाथाय बिथांमोनहा बे हाबाफारियाव लोब्बा दंमोन बिथांमोनहा नंखाय बे बाथ्राया नङा सिखावफोर दाननानै दोननायखौसो लाबोदों बेफोरबायदि फोरमायदोंमोन नाथाय नैबे मोनसे भिडिअखौ नायदो बे बावैसो सान सिगां दंफां हमनायनि लोब्बानि पारपासै आंनाव सोंनाय हिसाबै बे थांनाय बुधबार खालि बे घटना जादों नङा होमबा बेयाव आंखौ सासे मानसिया बिथोन होनायलाय नोङो मोनसे खामानि मावदो हायोबा आदा होननायाव आङो मा खामानि होनना आं बुंनाय जादों सासे मानसिखौ बियो होनदों नों दंफांखौ हाहैल' हानानै नों उन समाव लायनाय टाइमावल' नों देखायो जेबो गिनांगौ गैया डिपार्टमेन्टनि मानसियानो लायगोन होननायाव अबे डिपार्टमेन्ट होननायाव आं बुंनायाव बिसोरो बुंहरदों आंखौ सासे मानसिया सान्तिपुर एनजिअनि दाउखिमोन लायगोन होननानै बुंनायाव जेबो गिनांनो गैयाबा दे जों मावगोन जोंहा गैयि मानसि हिसाबै जोङो हाजिराबाबो मावना जाखायो होननायाव आं माखासे मानसिखौ हाजिरा लानानै आं बे खामानिखौ मावहैनाय जादों आरोखि आंखौ थिनग्राया सारिलेनि नेरसोन बियो सिंजों लेना देना दं नामा बेखौ आं बुंनो रोङा बे खोथाखौ आंनो खिथायाखै खिन्थु जास्ट बियो बुंदोंल' लायनायाव जेबो गिनाङा लायनायाव जों दं जास्ट नों हाहैल' होननायखाय जों हानाय जादों रुनिकाटा रेन्जनि आन्दाराव थायो दाउजें गन्थं होननायाव गोबोरनि साहा बे गुगुनि दैलामनि सोनाबजों क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयो बे जायगायाव हाहैनाय जादों आरो दंफां सेरफां ओमफ्राय हाथिफैला मथा मथि 35 फिस ओमफ्राय नैबे बेसेबांमोन मथा मथि 8 गारि आरोखि 8था ट्रेक्टरनि दंफाङा गोदान बेखौ लाबोनायावहाय गाव जाय मानसिया आंखौ बिथोन हरदों बे मानसिया गाव थाङाखै सासे मानसि थांदों बे मानसिया आंखौ देखायनो थिननायाव माने आंबो लेबारसो थिनहरनाय नालाय आं बे सासे मानसि थांग्राखौ आङो लेबार हमनो थिनहरदों बे मानसिया देखायनानै सानसेखालि फार्स्ट नुबोयैयाव सेकेन्ड टाइमाव नायबावनानैहाय बिनि अखानायै बिसोरो सानथाम थानानै लायदों आरोखि बे मालखौ दंफाङा गोथां बायनाय गैया सिदा दंफां औ गोथां डाइरेक्टखा लायनायावथ' आं थाङासै जेन'बा जास्ट जेन'बा बै हाजिरा जाय मानसिया दंफां नुदों बे मानसिया बे बोरायखौ देखायहैदों आरोना बोराया देखायनानै गारिखौ गावसोर सोरनाव कालेक्ट खालामगो बे बोराया ट्रेक्टरखौ लानानै लायदों लायनाय समाव दाउखिमोन दङ आं बेखौ नुवाखै खिन्थु आंनि लेबारफ्रा बुंदों दाउखिमोन थांदों होननानै दाउखि दामफ्ला ओमफ्राय दैमोना आं बिसोरखौ सिनायो बिसिनि स्टाफनिफ्राय सानतिपुर स्टाफनिफ्राय थांदों आरोखि एनजिअनि दानि एनजिअनि पेरेंगानि एनजिअनि बेखौ जेबो खिथायाखै जास्ट बुंदोंल' जेबो गिनाङा होननानै बुंदों गिनाङा नालाय जोङो जेन'बा गरिब मानसि थाइसे थाइसे जोङो खामला हाजिरा मावना जाग्रा गिनाङि खामानिखौलाय जोंबो मावगोन होननानै जोङो मावहैनाय जादों आरोखि पेरेंगानि एनजिअ हाहैनाय बायदियानो जाबाय मारैनो होनबा बैथ' बिसिनि खोथा मोनाबा बिदि अर्डार होआमोन ना मोनसे डिपार्टमेन्टनि खोथा मोनाबा बेबो हारसिं बेफोरबायदि एफा गिदिर साहस लाना बिदि मावहैयामोन आरोखि साबा माने जेन'बा आंखौ बिथोननि हिसाबै आंजों रायज्लायनाय हिसाबै जों साथामखौ आं लोगो लानानै आं मावहरनाय जादों आरोखि फैसाया जेन'बा टिपआव 5,000 खरै फैसाखौ मोनाखै जेन'बा बुस्थुआ माने ओरैबायदिमोन खोथाया जेलानाखि माल सफैगोन अब्ला खालि मोनगोन बे खोथा बुंदोंमोन माला सफैनो सिगां दावराव जाबायना गैया सिगां समाव गैया जेबो गैया दानिल'
बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाखाबाय जे बिआर फेरेंगा बिथाङा खुगायाव मा बुङो आरो सिङाव मा मावो निस्सय बयबो हमनो हाबाय जे बिथांनि गोसोआ माबायदि बिटिसि ओनसोलखौ लानानै माबायदि आरो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै बिथांनि साननाय हनाया माबायदि बेफोर माखासे भिडिअनि गेजेरजोंनो हमनो हाखाबाय दे बिथाङा बिटिसि ओनसोलनि हाग्राखौ मालाबाबो बिथाङा रैखाथि होननानै हाग्रा बिफाननि इएम जायाखै बिथाङा पार्सनेलि गावनि माखासे खोथाफोरखौल' सिन्था खालामो बिनिखायनो बिथाङा रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावगासिनो दङ गोजोन गोरोबथानि मुङाव जिहेतु बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय नाथाय बे गोजोन गोरोबथानि उनाव एनआइए केसाव नांनानै थानाय जिहेतु एनडिएफबिफोर बिथांमोना दाबो सेन्ट्रेल जेलावनो दङ बै सेन्ट्रेल जेलाव थानांनायफोरनि माखासे न'खरफोरा मा अबस्थायाव दङ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों एसे नायदो फिसाज्लाखौ गोसोखांनानै मोदै हुगानाय बोराय बैसोनि बे सुबुंनि मुङा फनिन बसुमतारी आरो खाथियाव जिरायनानै थानाय बुरै बैसोनि आइजोआ जाबाय बिथांनिनो बिसि दयाबती बसुमतारी गामिया जाबाय चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलनि मिरु दैसा जेबो मावनो दांनो हायै थोथोर बोबोर जानाय फनिन बसुमतारीनि फिसाज्लाया बारग' एनडिएफबि केशव बसुमतारी केशव बसुमतारी बिथाङा एनआइए केसाव दासिमबो गुवाहाटी मिरु जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ बिटिआर गोरोबथानि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै न'खरनि सुबुङा मिजिं खालामदोंमोनब्लाबो बियो दासिमबो मोगथां महर मोनाखै जोबोद निखावरि फनिन बसुमतारी आरो दयाबती बसुमतारीया फिसाज्ला केशव बसुमतारीखौ जोबथेसालिनिफ्राय माब्ला गगोन बेखौ नेनानै मोदै हुगारनानै सम थांहोनांदों आरो बेबायदिनो जोबथेसालियाव थानाय फिसाज्लाखौ बोराय बैसोनि फनिन बसुमतारीया सम सम गोसोखांनानै मोदै हुगारो मख'जाथाव बाथ्राया जाबाय केशव बसुमतारीया जोबथेसालियाव जोबथेजानायनि उनाव फनिन बसुमतारीनि जिउआव गुबुन मोनसे दुखु फैबावो बियो जाबाय फिसाज्लाया जोबथेसालियाव थांनायनि उनाव उन्दै बैसोनि साथाम फिसाजो फिसाज्लाखौ नागारनानै बिथांनि बिहामजोआबो गुबुनाव आनज्रायलाङो जायनि जाउनाव बिथांमोना जोबोद राहा गैयै जालाङो न'खराव खामायनानै जाहोग्रा मानसि गैला दा फनिन बसुमतारीनि न'खरा दुखुजों बुंफबनाय न'खर फारसेथिं निखावरि न'खर जानायनि थाखाय ओंखाम बोथिसेनि आंखाल गुबुन फारसेथिंजाय फिसाज्ला फिसौजोखौ फोरोंनायनि बिबान जाय खामानिया जेबो मावनो हायै जानाय बोराय बैसोनि फनिन बसुमतारीनि थाखाय जोबोद गोब्राब जानानै फैदों बेबायदि समावनो मोनसे मोजां खौराङा जाबाय बिथांनि 9 थाखोआव फरायबाय थानाय फिसौजो सनिया बसुमतारीनि फोरोंनायनि बिबानखौ बारग' एनडिएफबि दैदेनगिरि अनसुला एबा अफ्रि दैमारिया बानस'नानै लाबाय खोमाबो खोनाला एखेबारे मेगनबो जाला आफाबो उदैबो माबा बिखाब मेंनायजोंनो जेबो आखाइफ्राबो थोर थोर मावजोबो उनाव मोजां सिकित्सा खालामजाहैनो मोना गोसोखाङो बे खोमा खोनाला फिसालायालाय हरो मालाबा मालाबा बे हाजिरायाव मायाव फैबा हरो मैया दाख्लै 4 थारिखआव माबायाव 2 थारिखआवबो हरदों आं गोबाव सिगाङाव थांनो रोङिया बे एसे माबायाव गुवाहाटि जेलावहाय प्रग्राम जानायाव थांनायनिफ्राय आं नेटआव नायगासिनो दं मोनदों बेखौथ' जाबो जेबो खबरखौनो मोनाखै गनायनि मानायनि खबरफोरखौनो न'खरफ्राव बिराद खस्थ'सै जानाय लोंनायफ्राबो खस्थ' बारि बे फिसौ 3 दं नै बिसोरनि फरायनाय मानायाव खस्थ' दा नैबे हिनजावसानिबो स्कुलाव थांनो साइकेलानो गैया नै साइकेल बोराय दं ओरैनो फोसाबो ओरैनो गाज्रि जायो साइकेल गैयिनि थांरोङाखै दिनैबो गोबावसै स्कुल थांनो मोनैया साइकेलनि थाखायनो मुङावल' गोजोन गोरोबथा खालामदों नाथाय गोजोन लाबोनो बिथांमोनहा फैलार जादों बियो एखेबारे 100% सियर बेखौ आं बुंनांला नोंथांमोनहाबो गोसोजोंबाबो हमनो हाखाबाय दा गुबुन फारसेथिं सोलायनायनि मुङाव बिटिआर सरकारा एबा प्रमद बर'आनो जा बा इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनानो जा कास्टम बसुमतारी बिथांनि खुगानिफ्राय एसे खोनासंदोलाय बिथांमोना मायाव सोलायनाय फैदों माखो बिथांमोना इस्युआ मोनसेल' 17 बोसोराव मा मावखो होननायल' बुंनो हायो बिथांमोना नाथाय बिथांमोनाव बे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनि खुनु एजेन्डा गैया बिथांमोनहा सासेबो लाइमोननो साख्रि होनो हायाखै
बिथांमोना एग्रिकालचार सेक्टराव मा खामानि मावदों बिथांमोना मा होनो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि सायाव मा खामानि मावदों बिथांमोननि प्लान आरो पलिसि बिथांमोनाव हारिबो दानाय पलिसि गैया बिथांमोनाव ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायनिबो पलिसि गैया ओंखायनो दिनै युथफोरा दिनै सिन्था जादों टेट पासफोरानो एग्जाम्पल टेट पासफोरा दिनै जाय टेटआ एखे लोगो पास जाबाय आसाम पार्टना साख्रि मोनबाय बिटिसि पार्टना साख्रि मोनाखै नङा होमबा दा ओंखायनो प्रमद बर' सरकार फैनानै फारफ्रोमबो थिंजायनिफ्राय डिप्राइभ जादों कन्ट्रेक्टरबो डिप्राइभ जादों टिचारफ्रा डिप्राइभ जादों आबादारिफ्रा डिप्राइभ जादों फिसा फिसा बिजनेसमेनफ्रा डिप्राइभ जादों एमए पास बिए पास जानायफ्राबो डिप्राइभ जादों ओंखायनो फारफ्रोमबो थिंजायनिफ्राय दिनै महिलारि सारखौ फिन खनसेबाव शिफ्ट जाफिनजानायखौ लुबैदों ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि